डिमापुरनिफ्राय सासे सिस्टारखौ माने त्रिपुरासिम सासे दुथाङा गारना दोनफैदो नै लोगोफोर मेन र'डआव नै आयौ मा जाबावगोन दानि जुगाव नैला माने लोंनाय बायदिबो नुयो आरोना माने जौ फेनाय बायदिबो नुयो नै गोलैना दोङो बेयाव माने दुथाङा बेखौ नुबा मा जाबावगोन जाखो। कहाँ से हो आप? दिमापुर से है। इधर क्यों पड़ा हुआ है आप? पता नहीं ये आदमी कहाँ से मिला। नैबे क्लिपाव नुनाय सिख्लाया लोगोफोर एक्चुअली आङो मोनसे भिडिअ होबायमोन दा बेयाव गासिबो सोंहरगासिनो आदा बे सिख्लाया बहानि मा खालामो आरो बेयाव मानो गोलैना थादो बियो बर'ना हारसाना बांगाल होननानै सोंबाय थादो दायो आं नोंथांमोननि सिगाङाव ए टु जेड भिडिअ लानानै फैदो नै भिडिअखौ जोबजासे नायबासो बुजि मोनगोन गासिबो दिनै डाउटखौ क्लियार खालामना होनोसै नैबे सिख्लाया बहा जानाय आरो मानो थाखाय बे लामायाव गोलैना थानाय बेखौबो फोरमायनो थांगासिनो नोंथांमोना गोबां सोंहरबाय थादोंमोन नालाय कमेन्टआव आं मोनसे भिडिअ होदोंमोन बेयाव ए टु जेड बुंनाय जायाखैमोन दा आङो बुंथारजोबनोसै आरो भिडिअ भइस अभारखौ होखाजोबनोसै आरोना दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि चेनेलाव नोंथांमोननिसिम फिन खेब बरायनायखौ जासिहरबाय मालाबा समाव गावनि बिमा बिफाखौ आथिङाव हमनानै आरनायजों बरायनानै बे बाथ्राखौ बुंफिननो मोन्दोंना जे आयै आफा नों नङामोनबा आं बे संसारखौ नुनाय नंलामोन बे संसाराव लाइफखौ दानो हानाय नंलामोन दा गोबाङा बेबायदि नङा जानांगौ जोंहा सिगांनि जुगाव बेबायदि बरायनाया दङमोन नाथाय दानि लाइमोनफोरा मालाबाबो नङा जौ लोंनांगौ सिगारेट लोंनांगौ बेफोरनो बरायनाय आरो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड लाना बेरायनांगौ बेफोरनो दा गोबाङा गाज्रि मोननो हागौ बे बाथ्राखौ बुंनायाव दा गाज्रि मोननांगौ जेबो नङा आङो बुंला गाज्रि मोननो हागौ दा भिडिअखौ नायलांग्रोनोसै आरोना दा नै लोगोफोर सिस्टारा गोलैना दोङो डिमापुरनिफ्राय बेखौ माने नुदोंमोन आरोना गोबाङा बुंदों आरोना बे जौ लोंनासो माने गोलैना थाफैदों होननानै दा सैथोआ सोरनि मोनथिना मोनला नै लामायावनो नै जौ जुमाय सेरेब लोंबाबो माने ओरैबायदि लोंनांगौ जाहैबाय माने लामा मेन र'डआव न'खरखौ सिनाय मोनै गोलैना थाफैलायनाय नुबाय नोंथांमोना सासे सिख्लाया बेबायदि जायोबा हेलो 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 कहाँ से हो आप? दिमापुर से है। इधर क्यों पड़ा हुआ है आप? पता नहीं ये आदमी कहाँ से मिला लेके आया। कहाँ से लेके आया आपको? ये ऊपर से। ऊपर से मतलब अगला से या दीमापुर से लेके आया? कहाँ से लेके आया? कहाँ आर्मी है? इसमें आपके आर्मी नहीं है? अभी तो नहीं होगा लेकिन लेके आया ना। कब से पड़ा है इधर? इधर नहीं लेके आया बोला ना क्या हुआ? नहीं मैं बोल रहा हूँ कब से इधर पड़ा है? काटो ना क्या हो गया? अरे दोस्त गौरव इधर रास्ता में सुरा है ना कोई गाड़ी लग जाएगा उधर में जाओ आगे में जाओ आगे में जाओ इधर नहीं सुना। नोंथांमोना क्लिपखौ नुखाबाय भिडिअखौ जोबजासे नायदोबासो नुबाय आरोना दा एक्चुअली लोगोफोर नैबे सिख्लाया जिबायदि माने सोंनायाव माने जेबो बुंनो रोङाखै आरोना दा बिथांखौ सोरबा सासे मानसिया लाना फैनानै माने बेबायदि मेन र'डआव गारना दोनदों आरोना दा बिथांखौ बुंहैबाय गोबां मानसियानो बुंदो बियो ओरैनो जायाखै बेबायदि जौ सेरेब लोंनासो बेबायदि गोलैना थाफैदो होनना बुंदो आरोना दा बिथाङा माने एसे खर' गाज्रिबो होनना बुंदो दा बुंनो हाला सोरनि बाथ्राया सैथो दा सिस्टारा बुंनाय बायदिबा बियो बुंदो आरोना आङो जेबो हद मोनासै माने आंखौ उमुक जायगानिफ्राय लाना फैनानै माने डिमापुरनिफ्राय आरोना सिस्टारा डिमापुरनि बेनिफ्राय बेखौ त्रिपुरायाव गारना दोनफैदो आरोना ओमफ्राय त्रिपुराबाथ' डिमापुर नोंथांमोना मिथिखायो दा बेखौ ओरैबायदि माने देहायारि सोमोन्दो खालामनानै सिस्टारखौ गारना दोनफैदों आरोना बेबायदिनो सोरबा पार्टि जानो थाङोब्ला जोंहा लोगोजों थांनाय जायो आरो गोबां गाज्रि मानसि थायो नालाय दा पार्टि होनबा गासिबो आजिखालि लाइमोनफोरा जौ सेरेबाथ' थाखाथारगोन नालाय पार्टियाव ना जौ सेरेब सिगारेट बेफोर थाखाथारगोन दा बेनिखायनो गोबां सिख्लाफोरा गावनि बयफ्रेन्डफोरजों
गोबाङा थगायजाजादों गोबाङा सैथोखौ बुंना लाजोबनो हायाखै गोबां मानसिफोरा बेबायदिनो गावनि कापोल्सजों माने थगायजानानै गोबां जिउ गोमानो गोनां जादों आरोना दा बेबो नङा सोर सिख्लाया सोर सेंग्राया आजिखालिनि जुगाव गोथार थायो बेखौ रावबो बुंनो हाला आरो नोंथांमोना मिथिखायो दा नैबे सिख्लायाबो ओरैबायदि जादों सोरनिबा गोसो थोनायाव गोदोनानै बेबायदि जानो गोनां जादों आरोना दा बेखौ हिन्दीजों सोंनाय फिननाय जादों माने बेबायदि मानो जानाय होनबाबो बेयो जेबो बुंनो रोङाखै बियो गाज्रिसो मोनो आरोना सोंबाबो माने रायलाबायोसो दा बेखौ A to Z बुंनाया बिथाङा बुंदो आरोना गोबां मानसिफोरा बुंदो बेखौ डिमापुरनिफ्राय लाना फैनानै बे लामा मेन र'डआव गारना दोनगोन होननानै दा सिस्टारा ओरैबायदि गिनो लागा जागौमोन बेखौ रावबो नुवामोनबा गोबां सुबुंफोरनि मेगन गोसानि जुदि मेगनाव नोजोराव गोलैयोमोनबा बे सिस्टारखौ मोननाय नङामोनखि आरोना दा बेनो लोगोफोर नोंथांमोना मोनथिखाबाय जोंहा सिस्टारमोना एसे सेफआव थानांगोन जेरै लोंनाय जानायखौ खालामबाबो नोंथांमोना जि मेन र'डआव गोलैना थानांगो बेयो इम्परटेन्ट खोथा नङा दा बुंबा गाज्रि मोननो हागौ मोजां खोनासं नैबे सिख्लाया जुदि मेन र'डआव गोलैना थायो दा बेल' नङा आङो बर' जाथिखौल' बुङाखै गुबुन गोबां जाथि दोङो गोबां टाइटेल्सनि मानसि दोङो गावनि ओरैबायदि मानसि दोङो आङो नाम लानानै बुङा जोंनि बर' समाजावनो गावनि फिसाला फिसाजोआ माने बिमा बिफाखौनो बरायनो रोङा आरो गुबुननि मानसिखौ बरायनो थाङो दा बेबायदि जाहैबाय बाथ्राया गावनि आखुआनो जुदि बिमा बिफाखौ मोजां बरायनो रोङाबा बे गुबुनखौ मा बरायगोन समाजखौ मा फोसाबगोन दा थिग बेबायदि जायो माने गोबां मानसियाबो बुङो बियो बिमा बिफानि 100% रं होनना बुङो दा बेयाव आं बुंनाय बायदिबा बिमा बिफानि 50% रं थायो आरो लाइमोनफोरनि 100%नि भितराव 90 डिग्रियानो माने 90%आनो रं थायो दा गोबां बिमा बिफाया गावनि फिसाला फिसाजोखौ गोबां खस्थ'यै माने फिसिबोनाय फेदेरबोनाय फरायनाय लिरनाय फरायनाय दा बिमा बिफाया गावनि लाइमोनफोरखौ सेभ खालामनो थाखाय गोबां लेखा फरायहोदो बेखौ जाम्बा जानो थाखाय जौ सिगारेट लोंनो सिखायनो थाखायथ' बेखौ बिमा बिफाया सेभ खालामाखैना दा लाइमोनफोरा गावनो बुजिनांगोन गावनि बिमा बिफाया जेरै खस्थ'यै गावखौ माने फेदेरबोदो दा बै देरनायनि उनाव जुदि लोंना जानानै बिमा बिफाखौ मान सन्मानखौ बरबाद खालामोबा मा जाखो बिमा बिफानि माना नोङो गुबुनखौ बरायनानै बिमा बिफाखौ आथिं सिङाव लाखिबाय आरोना माने बै जौ सेरेबखौ सायाव लांनानै बरायनानै बिमा बिफाखौ आथिङाव माबाना दोनबाय आरो नों गादबना दोनबाय आरोना दा बेनोसै दा नोंथांमोना गोबां गाज्रि मोननो हागौ नोंलाय मा रोंगोन नोंलाय मा बुंनो फैदो बेबायदि साननो हागौ दा नोंथांमोना गाज्रि मोनोबा नोंथांमोननिसो खोथासै आङो बेखौनो बुंनो सानबाय आरोना बे सिख्लानि माबायाव दा बियो बर' नङा दे लोगोफोर बियो त्रिपुरा मानसिसो टाइटेला देबरमा दा नामखौ आं बुंखाबाय बियो बेबायदिनो आरोना दा लोङै जायै बिथाङाबो एसे खर' गाज्रिनो आरोना दा मा बुंनो सिख्लाफोराबो माने बुजि मोनला आरोना जेब्ला थैयो थाङो अब्लासो बुजि मोनो माबा मोनसे जाथाय जाबा दा बर'फोराव माबा मोनसे फेसबुकआव भाइरेल जाबा मोनथिबायना गोबां शेयार जायो माबा जायो ओमफ्राय बिसोरखौ गोबाङा कमेन्ट खालामना बुंहरो बिसोरा बिमा बिफा दोङो ना गैयालै बेबायदि गाज्रि गाज्रि पस्ट खालामनो भिडिअ खालामनो लाजिगोन ना लाजिया होनना बुङो दा बेखौनो बुङो आङो जोंहा लाइमोनफोरा गोबां चेन्ज जाबोगासिनो बिमा बिफा थासान्दियावबो बिमा बिफानि मेगनखौ माने बेखेवनो रोङाखै आरोना गोबाङा बेबायदिनो काना जाथोंसो होननानै माने लांगासिनो लाइफआव दा बुंनांगौ जेबो गैला नोंथांमोना मोनथिखाबाय बे आपडेट्सआव बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोबां बारबो फैबाय बेकग्राउन्डआव खोनायाखै जानांगोन नोंथांमोना दा नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर भिडिअखौ गोबां शेयार खालामना हो बैफोरबायदि लाइमोननो जे जौ सिगारेट लोंनानै गोजावना थायो बेफोरनो शेयार खालामनो आरोना दा थेंक इउ स' माच नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बाय बाय